Hello logoफोर गुड नाइट बयनिसिमबो आंनि बे भुमिका मोसाहारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबो बरायहरनाय थाबावबाय आं दायो भिडिअ खालामामोन आरोना आं मोनायावनो खालामबाय आरोना एथ' मोनानानैबाबो ओमफ्राय आंखौ बे दहाय आं कलेजाव थांनायावहाय आं मोनसे भिडिअ खालामनानैहाय हगारदोंमोन आरोना बेखौ आङो रिपाब्लिक डे होनफ्लांदों आरोना सयथिबो होनफ्लांदोंसोआनोखा आङो इन्डिपेन्डेन्स डे होननो रोङाखै आङो ओमफ्राय बेयाव रिपाब्लिक डे होननायखौनो ओमफ्राय दायो मानसिफोरा जानला मोनला शेयार खालामलागासिनो दङ प्लिज अननानै शेयार खालामनायखौ बन्द खालामदो आंनिथ' जेबो थाङा हो भाइरेल जायोबा आंहासो फेमास जागोन आंहासो फैसा हाबगोन मिथिबाय इउटुबावहाय नोंसोर नायगोन मिथिबायना ओमफ्राय प्लिज अननानैहाय कलेजनियासो नाम जायो आंहा नङाबा रायजागोन ना मानसिफोरजोंहाय बेखायनो प्लिज अननानै शेयार खालामनायखौ बन्द खालामदो आं प्रजेक्टसो लिरनो गेलायदोंमोन ओमफ्राय बिदि नुनानै ओमफ्राय गोसोखौनो गाज्रि मोनजोब्बाय गाबनो ओंखारलाजोब्बाय आङो जेबो गोजोनासै ओंखाम जानोबो जायगा दाबसेयावनो दलर थानो गोजोनासै आरोना आङो प्लिज बिदि शेयार खालामनायखौ बन्द खालामदो आं ओरैनोबा आरो सानथामसो थांनो हाखायाखै आं कलेजावहाय लोमजानानै आंनि लोगोफोरानो मिथिगौ ओमफ्राय आं दहाय थांदोंबाबो बेखौ खुनुरुखुमसो थांदों आङो थेवबो ओमफ्राय लोगोफोरजों थांदों आरोना थेवबो आङो थाब लिंनानै फैखादों लोगोफोरानो मिथिखाखायो ओमफ्राय प्लिज अननानै आं खेबसेबाव होनबावो प्लिज अननानै स्टप खालामदो बे भाइरेल खालामनायखौ आं बुङो आंनि जेबो थाङा हो आंनिया जेबो थाङा आं भाइरेल जागोन आं फेमास जागोन ओमफ्राय प्लिज अननानैहाय कलेजासो बदनाम जायो प्लिज अननानै जेबो दा खालाम अननानै दा शेयार खालामनांला प्लिज अननानै डिलिट खालामदो आरो जाय शेयार खालामदों प्लिज अननानै बुंबाय आं बेखौनो बेनोसै आरो आं खेबसेबाव बुंबावनो सानो सरि आं होनफ्लांदोंमोन नोंथांमोन आंखौ निमाहा होदो प्लिज अननानै शेयार दा खालामसै दे अननानै आं जि बोरैबा मोनबाय आरोना गाबोन आं कलेज थांबानो आं बिराद होनजासिगोन आं लोगोफोरजों मा मोनो जेनेबा दस्राखौ शेयार खालाम दस्राखौ भाइरेल खालाम खिन्थु बिदिनिखौ दा खालाम आं गिनानैनो आङो डिलिट खालामबावबायसो आं भिडिअखौनो टाच सेस खालामोलै नोंसोरो मानसिफ्राबो जात दंथारो बोरैबाथारलै नोंसोरो दा बेखौबो नोंसोरो होननायखौनो सोरखौबासो होनदों आङो नोंसोरो होननाय मानि ओमफ्राय बेखौनो मा दस्राफोरा आरोबाव मा मिमिस बानायलाबायबावगोन आरोना प्लिज मिमिसबो दा खालामसै जेबो दा खालामसै आं रावखौबो जेबो होनला आं बोरैबा गोसो जानानै आङो बे माबा होनफ्लांदोंमोन आरोना बेखौनो बिसोरो आंनि सुथुर जाजोब्बाय आरोना आं मा खालामबावनांगौ दे